लेंहरालै आंखौ रावबो मोजां मोना आंखौ रावबो मानसि रकि नै सैमा मानै दं बिस्रा बै मासे नैबे मासे दायो सिरि सिरि थिखांगोन आं बर'बो बुजिखाया मानसिया लकेल मांख आरो এইটো কি হয় বিলাহী চাটনি এইটো হল অনলা খাरै বড় ট্রেডিশনাল আঞ্জা এই দাদাই বনাইছে আমার আজি मास्टार शेफ हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ हाजोआरि लाइफस्टाइल चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ लोगोफोर आंनि YouTube चेनेलनि नामखौ आङो चेन्ज खालामबाय सिगां सबिना बर'मोन आरो आंनि नाममोन ओमफ्राय आङो दा हाजोआरि लाइफस्टाइल दोनबाय सिगांबो आंना हाजोआरि लाइफस्टाइलखौनो दोनदोंमोन आङो फार्स्ट YouTube चेनेल खुलिजेनब्ला ओमफ्राय उनाव बिदिनो माबा सानफ्लांनानै ओमफ्राय गावनि नामखौ दोननाय जाबाय खोनाफेरि ओमफ्राय रावनिबो नाम गैफेरि बेबायदि मोनसे इउनिक नाम दोननो गोसो जायो आरो ओमफ्राय बेनिखायनो आङो हाजोआव थायो नालाय ओमफ्राय जोंनि लाइफस्टाइलखौ देखायनाय जागोन बिनि हाजोआव थानाय जानाय लोंनाय जों माबायदि थायो माबायदि मायो बेनिखायनो बेखौ सोमोन्दो लाखिनानै नामखौबो हाजोआरि लाइफस्टाइल दोननाय जाबाय आरो आंनि नामखौबो बारा मोजां खोनाया आरो ओमफ्राय आंनि नामखौ बांसिनानो मुस्लिम होननानै बुङो सबिना नालाय मुस्लिमनि मासो बांसिन थाखायो ओमफ्राय जिमानबाबो मोजांबाबो गाज्रिबाबो बिमा बिफाया अननानै दोनदों गावनि नामखौ माब्लाबाबो गाज्रि मोननो नाङा बेनोसै आं गाज्रि मोना आरो गावनि नामखौ थेवब्लाबो मोनसे इउनिक नाम दोननो गोसो जायो आरो चेनेलनि नामखौ बेनिखायनो आङो गावनि नामखौ दोनालासिनो दा हाजोआरि लाइफस्टाइल दोननाय जाबाय नोंथांमोना जाहाथे भुल बुजिनाङा गावनि नामखौनो सैया गावनि नामखौनो गाज्रि मोनो होननानै बिदि नङा ओमफ्राय आङो दा लोगोफोर मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आब' लानाव थांनो नागिरदों आब' माने आङो दाख्लैबावै मा होनो पिकनिक जानो थांनायाव गेटआव इन्ट्र' लाबाय थादोंमोन ना बिस्रानाव थांनो नागिरदों आरो बिस्रा थारमाने ओंखाम जानो लेंहरबाय थादों आंखौ दाख्लैनिफ्रायनो लेंहरगासिनो आरो ओमफ्राय माला सोलाबो होननानै आंखौ सोंहरगासिनो आरो ओमफ्राय आंहाथ' मा ओरैनो फ्रि सानफ्रामबो सोलाबखायो ओमफ्राय ओरैनोसो थाबाय थाखायो नालाय खामानि गैया दामानि गैया आरो माथो खालामनो ना दिनै थांनो सानबाय फिसालानाबो एग्जाम गैया फिसालानाबो स्कुल बन्द'थ' दा विन्टारनि बन्द' होदों आरो ओमफ्राय बेयावनो थांनो नागिरदों थांनोसै लोगोफोर नै ओंखारबोबाय बिमा फिसा सानैजों थांगोन जोङो ओमफ्राय बोराया न'आव गैया दायो हाबबोगोनसो ना मा मिथिया बारा गोजान नङा आरो लोगोफोर जोंनि हाजोनिफ्राय ओंखारलांनांगौ गाहायाव बिस्रा लकेल मानसि आरो जोंहा बोराया बिदा बिबाजै लेङो बिराद अनो आरो बिस्रा मा होनो आं बिस्रानाव खेबथाम खेबब्रै जाबाय दाख्लै नारायण फुजा दंमोन बेयावनो फार्स्ट टाइम थांनाय जादों नारायण फुजायाव ओमफ्राय ब्लग बानायाखै आरो आङो बिदिनो ओंखाम जानो लेंहरबाय थादों आरो आंखौ गोबावानो जाबाय ओमफ्राय आंहाथ' बिदि लेंहरबा मोजांसो मोनो बिराद बेरायनो मोजां मोनग्राखा आरो आङो थाबायनो बिराद मोजां मोनो रथा बाबा ओमफ्राय बिदिनो गोजान जायगायाव बिराद थांनो मोजां मोनो आंखौ बिदि ओंखाम जानो लेंहरबाय थाबा आं माबा गावखौनो गाव प्रेगनेन्ट थानाय बायदि मोनो आरो थारमाने बिदि प्रेगनेन्ट जाबासो मानसिफ्रा बिदिनो ओंखाम जानो लेंहरो माबा लेंहरो बेबायदि ना बेनिखायनो बेबायदि मोनलायलांबाय बिदि नङा बिस्रा बिराद अनो आरो एसे बिदा बिबाजै बायदि खालामो दाख्लैबो पिकनिक जानो थांनाया आङो मोजां मोनबासो बारा जायगाखौलाय बिराद मोजां मोनदों ओमफ्राय फैनो बालायदों ओमफ्राय बिदिनो थांनाया जोंना लेट जाबाय नालाय जायगाफोरखौनो मोजाङै नायजोबनो मोनासै ओमफ्राय माबा दिरुंनि ब्रिज ना मा दंमोननो बेबायदि खोनानो मोन्दों सासे लोगोआसो आंनो कमेन्ट खालामनानै खिन्थाहरदों मंगलदैयाव थायो आरो बियो मंगलदैयाव हाबा जाहैदों ओमफ्राय बेबायदिखौ नुवासैनो बेरायनो मोनासै नालाय सान्दुङा मोदानसोदों ओमफ्राय लेट जानानै थांबाय बिदिनो जाथायानो जालांनानै जोंना लेट जालांबाय नोंथांमोन सिगां आं बुंखादों मा जानाय ओमफ्राय बिदिनो नुवासै आरो मालाबा थैयाब्ला थांफिनबावगोन ओमफ्राय जोंहा न'निफ्राय ओंखारलांजेननायावनो बोराय बुरै नांलायनानैसो थांखादों बेनिखायनो जाथ्रायानो गाज्रि जाबाय बोराया थारमाने पिकनिक जानो थाङा होनबाय थादोंमोन आरो बेनिखायनो ओमफ्राय आंहाबो रागा जोंबाय खालि जेरावबो थाङाल' होनबाय थायो जर जबरदस्ति एकदमबारे लेङै लांनांगौ आरो मानसिनि जिउआलाय मा लोगोफोरना दिनै दं गाबोन गैया बेनिखायनो जिउ थासान्दियाव इन्जय खालामनांगौ जानांगौ लोंनांगौ मावनांगौखिनिखौ मावनांगौ बेनोसै आरोना आंनि जिउआनो दानो मा जागोन मा जाया जों पात्ता मोनाना रावबो बुंनो हाया ओमफ्राय बोराया थाङा होनबाय थानायनि ओमफ्राय बेयावनो एसे माबा जाबाय जात्रा नस्थ' जाबाय मालाय अबावबा थांबा बिदि नांलायनानै थांनो हाबानो ओरैनो आरो एसे फिसानो टुटु मेमे हगैया ओमफ्राय मा खालामनो आरोना जोंना जेरावखि थाङा एसे नांलायख्रेबबासो माबा जायो आरोखि ओमफ्राय दा थांसै लोगोफोर ओमफ्राय आङो दाख्लै
बगामाथि बगामाथिलायनो भैरबखुन्डआव थांनानै ओरैबायदि मोजां मोनदों ओमफ्राय फैनोनो बालायदों आरो आं गावनि दा ब्लगखौ नायै नायैनो एकदमबारे गाबनो ओंखारबाय थायो आङो थारमाने मा मोजां मोजां जायगायाव थांबाना न'आव फैफिननो बायो थाबोनो गोसो जायो ओमफ्राय बेयावनो एकदमबारे अहाजासे गिदिंनो लुगैयो अहाजासे जायगाफोरखौ नायनो लुगैयो बिदिनो आरो फैनो बायो दाख्लै बावैबो शिलंआव थांनायाव आङो शिलंखौ गोसोखांबाय थायो ओमफ्राय अहाजासे बेरायनो मोनासैना बेयावबो शिलंनि हाजोफोरखौ खेंख्रा खेंख्रि लामाफोरखौ गोसोखांब्ला बिराद गाबनो ओंखारो आरो आं बिराद आङो लोगोफोर बिराद बेरायनो मोजां मोनो आरो अबावथ' बेरायबाय थानो मोननो मोखांखौनो नुवाखै आं सिनायाखै ओरै भिडिअ बानायबाय थादों ओरैबायदि सान्दुं गोसाना दा माबा जाबाय नालाय सानजौथार जाबाय नालाय नै फिसालाया नायनोनो हाया मेगना लोगोफोर नै ओंखारलांगासिनो जोङो बिमा फिसा टेम्पु मोनाखै बाबाया मेंबायनो दसे जिरायबाय टेम्पुआबो पेसेन्जार फुल जायाबाथाय गाहायनिफ्राय फैया आरो दावखोबोआ बेनिखायनो मोननो गोब्राबथार लेंहरगासिनो फन खालामनानै ओंखाम ओंख्रि मोनजोब्बाय खोमा गोबावानो जाबाय नालाय बाबा गारि फैदों ओरै साइड जा ओमफ्राय लोगोफोर आंना नैबे फालिया बिराद फिस्ला आरो दाखालिबो मा जादों बिनानावनिसो पिकनिक जानो थांनायाव बाबा गारि फैदों साइड जा ओमफ्राय गलां गलां थालाङो लिमिन्द्रा नालाय गनानै थालाङो पात्ताखौनो मोनबाय ओरैबायदि जारलासो बिराद फिस्लाथार जेरैबाबो गलांबाय थानो नागिरो खालि खालि रे नै लोगोफोर बेयाव बिराद गोथौखा आरोना ओमफ्राय बै माबा बोरसापारा स्टेडियाम दङ दाख्लै बावैसो अरिजित सिं सिंगारा फैनानै थांखांबाय बिराद गोथौ नै बिखिनि जायगाया पुरा शिलं बायदि आरोना नै बैस्रानावनो फैदों नै बैनि न'आनो बैनो न'आ नै मोनफैबाय लोगोफोर दाख्लै गोलैनाया नै पिकनिक जानो थांनायाव जलटप गोलैनाया नै बिस्रानावनो फैदों जोङो गेट मोनबाय रकि नै सैमा मानै दं बिस्रा बै मासे नैबे मासे जोङो मोनफैबाय रकि असेल ना नामটো टमी बगी बैनिया बगी किय लाज करा बेदर एवगासिनो दासो आब'आ नुजायानो लाजियोनो दाउ बेदर लकेल ना किय नुला देसुन किय लाज करिसा किय दायो सिरि सिरि थिखांगोन आं बर'बो बुजिखाया मानसिया बाहेरायावनो संदों आरो बाबा जिराय अकले आसा नेকি रानिया मालाय सैमाखौ अनगासिनो टमी बगी ओइ मेगनाव दांनाङा जा मानसिजों गोमोनथार आरो ओंखाम संबाय थादोंना बेयाव बामजानो फैदोंमोन ओइ बाथ' दाउबो दङ नै पिकु একো নাপায় এনে বনাই থাকো মই ini batu dok piku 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 ha piku piku ha नै बिबारखौ जा मोजां माबानानै दोनदों लांगोन आं दा ससे पिकु जिरायगासिनो लोगोफोर बाबाया जोंना नै बिराद नायथिंगासिनो मा दं मा गैया ओमफ्राय बिफाया न'आवसो थांबायनो हाबलाङासै न'आव जों ओंखाम जाहैबायनो दहायनो ओंखारदों ओंखाम जानो लेंहरदों मा जागोन उन्दुनो मोननाय नङा होननानै न'आव होलांबाय आरो हौवाया दा ओंखाम जानोसै जानानै थांनोसै जोंबो बारा गोबाव खालामबाय थाला सुस्मिता सेट्रि दैमारिनि नै इउटुब नायगासिनो दे बाबा ओंखाम जानोसै जोंहा नै दाउ बेदर स्पेशल अनला ओंख्रिजों ना কি হল
deh pernah yang kamu za Onla oंख्रै wow Onlaजों ना আইটেম বিলাক দেখাও মই এয়া আমার খানা রাজির আইটেম বিলাক কি আছে লোকেল মাংস আর এইটো কি হয় বিলাহি চাটনি বিলাহি পুরা এইটো হল অনলা খারে বড় ট্রেডিশনাল আঞ্জা এই দাদাই বনাইছে আমার আজি মাস্টার শেফ এই বাইরে কেন নুলাই জানেছে লোকফोर जानायखौ देखायबाय थाला Tana मोजां खालामफ्लेनाय न'आव थांनोसै ओंखाम सोखाम जाखांबाय बिराद गोथाव जाबाय दिनै नै गय जानो नागिरदों गय आइनो मिस्टारा दासो फैदों लांनो लेंहरदों थांनोसै आइ बिबारखौ लांनो नागिरदों आङो Ogi, bye-bye. Ami jaun deh. Tommy. Beni nama Ziki Srapna. Beni ya Bogi. Pranay bye-bye hendak. Bye. Elsi jo, nani lingna lang bye. Resu bini ya, akses kalam bye tadi mana ikut ang mobile tadi ba lenghor brokul mana. Lenghor ali ang korau bu, muzang munang korau mansukana. Ang daklay ni pun sampai tadi senok Christmas muzang. Nggak, ang ikutnya sande ber. Mu, nengnya mu, angnya mobile begayana. Mobile थाबालाय आंनो फट लेंहरनो हागौमोन ओंखाम जानो थांदोंमोन आं ओइ गाहायाव ओंखाम जानो लेंहरनायखाय मोनफैबाय ओमफ्राय नै देवानि मारिनो फैलायबाय दसे थेमा नायगासिनो आंबो नायनो र' बिस्रा थारमाने फिसाजोआ मा होनो गेम गेलेयो नालाय बक्सिं गेलेयो ओमफ्राय बेनिखायनो एसे भिडिअ ओंखारनो बायो आरो बेनिखायनो ओंखारासै भिडिअ बारा आंबो ओमफ्राय जबरदस्ति खालामासै गोथाव संनानै जाहोबाय फैबाय ओमफ्राय जाखांनानै बोराया न'आव थांबाय फिसालायाबो न'आव थांबाय ओमफ्राय आङो दा एसे लेक्सार मारिनानै थांसै न'आव दा सान हाबबाथाय माथो खालामनो आरो न'आव थांनानैलाय खामानि गैया दामानि गैया मबाइलसो नायबाय थानाय जायो बेनिखायनो एसे लोगोफोरजों गल्प मारिनोसै नाखि ओमफ्राय जोंना 31 डिसेम्बराव खाना दंमोन आरो लोगोफोर ओमफ्राय दा माथो केन्सेल जाहांसो जागासिनो दाख्लैबो पिकनिक जानो थांनायाव अमा बेदर मोनजायैनि आंना एसे माबा मोनदों अमा बेदर नङाबाथाय सोलिथाराना जोंना बर'निफ्रा दाउ बेदरजोंसो लकेल आं बेफोरखौ बेदर बायदि मोनथारालै अमा नङाबाथाय आंना खाना जानायानो कमप्लिट जाया